मानो फैखो? बिलाय मानसियालाय आं जेराव फैयो बेयावल' फैयोदि माथो होआलासिनो आं बहा थाङो मा खालामो सिरि सिरि बिराद नोजोर होखोमायो नामा बिलाय? हारे बिलाय मानसियालाय मानो फैमारदों बेयावलाय? माथो होआबा होथाराहां। बिलाय मानसियालाय माथो आंखौ नुनानैबो थाङासै। माथो होगौबा सानदों आरो आंखौ होथारालै आं। नों होबा होगोन होआबा थागोन होग्रोनायाव गैथारलां। है नों होबा दा हो, नों होग्रोआबा आंबो होग्रोनायाव गैया। नों जेखि खालामा खालामबाय था, आं बेयाव जिरायनोसो फैदों, आंहा जिरायना थागोन। आया माथो बेलाय जिरायबायसो मानसिया। अ जानांगौ बेबो जिरायनो फैदों। आंनि उनावसो फैखादो नोङो, आंसो जिरायगोन। ए मानसियालाय आंखौ जिरायनाय नुखानानैबो जिरायबावबायसो, आंसो फार्स्ट फैदों। मा मेगन गैया नोंहा? नुवाखै नों आंखौ? आंसो जिरायफैदों, बेयाव मानो जिरायदों? आया आंखौसो रायबावलायदों आंनि उनाव फैनाय मानसियानो। खुगा दं होननानै बारा दाबुं, नोंनिख्रुइ आंसो सिगां फैदों। लाजिया नोङो आंनि उनाव फैनानै आंनि जायगाखौ सेना लानो? ओइ आंसो फार्स्ट फैदों। आंसो फार्स्ट फैदों। लाजिनाय दङब्ला नों बेनिफ्राय ओंखारलांगौमोन। आंखौ दम होनो नाङा, नोंहासो लाजिनाय दङब्ला नोंसो बे न'खरखौ गारना थांखानाय मानसिया बेयाव माब्लाबाबो हाबफैनाय नङामोन। बास बेनो नोंसोरनि संसारा? मा नोंसोर फिसाखौ जोनोम होनानै नोंसोर गाव गावनि जिन्दागिखौल' सानबाय, फिसानि जिन्दागिखौ साननाय नंला हो? दिनै आं गैयामोनब्ला नोंसोरनि फिसाजोआ दिनै थैबायमोन। माब्रै? आयं नुबायना, आं बेफोरबायदिनि थाखायनो आं गावखौनो फोजोबना लाखाबायमोन। नोंसोरो आंखौ मानो बोखांनानै आंखौ दिनै नोंसोरो लाबोफिनखो? आंखौ मानो बुथारासै? दाबो बेनो बिसोरो सोलायनायाव गैया। नोंसोर आंखौ बोखांनानै लस खालामबाय आयं, आं थैनायानो मोजांमोन। दैजि फिसा। ओइ दैजिया आंनिसो फिसा। दैजि फिसा बास सिरि थादो, नोंसोर सानैनिबो फिसा नङा बे। आयं थां न' सिङाव, नोंनि आयं बुरैजों थायो थां। ओइ र' अबाव फिसाजोनि खिथु उन उन थांफादों? हारे जुमाय थाथ'। आच्छा देलाय नोंसोर सानैजों बुंलाय, नोंसोर सानैया दिनै मा जादों? नोंसोर सानैया थैस' थांस' अराय समनि थाखाय संसार जानो हाफिनगोन ना हाफिनला? नोंसोरो मा महर दिन्थिदों? नोंसोरो मा दिन्थिगासिनो? नोंसोरनि आखला माबायदि सोलिगासिनो हो? मा बिफा जानो नागिरदों नामा? खोनासं अलंबार, फेस्ला बाथ्रा दाबुं, बिफा जानायनि खोथा गैया। नोंसोरो दिनै फिसाखौ मा लामायाव थिनहरदों नोंसोर गाव गावनि एसे साननानै नायदों? आरो नों जोमै सासे हिनजाव माहारि जानानै गथ'खौ जोनोम होनानै गथ'खौ संसाराव माबायदि दैदेनलांनांगौ रोंना रोङा? खर'आव मेलेम दंना गैया? दिनै सासे हिनजाव माहारि जानानै हिनजाव माहारिया गावनि न'खरखौ माबायदि दैदेनलांनांगौ नोंहा गियान गैया नामा हो? नोंसोरो गोसो जाबाय हाबा जाबाय, नोंसोरो गोसो जाबाय गथ' खांबाय, दा नोंसोरो गोसो जाब्लानो नांलायगोन खमलायगोन, गोसो जाबानो गारलायगोन नामा हो? दिनै आं गैयामोनब्ला, आं नङामोनब्ला दिनै नोंसोरनि गथ'आ गोथां महरै सफैनाय नंलामोन। नोंसोरो दायो नोंसोरनि फिसाखौ गोथै महरावसो नुनो मोनथिगौमोन, मिथिगौ? खबर खालामफैदों नोंसोरो फिसाया बहा दं, फिसाया माबोरै दङ? नोंसोर मालाबा फिसानि खोथा सानफैदों हो? बाराद्राय बुंनो नांला दे, जोंनिसो फिसा बियो, नोंनि फिसा नङा। गोथाङै थाब्लाबो जोंनि, गोथाङै मोनोमोनब्लाबो जोंनि। नोंहा बेयाव खर' सानांगौ जेबो दरखार गैया। जोंनि गेजेराव मा जादों जों बेखौ मिथिगौ, नों मिथिया। बांद्राय खुगा दं होननानै लेब लेब बुंनो नाङा। दासो जोंखौ बुजायनो फैदों, गावबो सानसे समाव बिदिनोमोन। नों गावनिखौ बावबाय, गावनि जौ लोङै लोङै थैहां थैहां अबस्थानिफ्राय साला फिसाजोआ गावखौ गथायनानै नोंखौ फाहामदों। नोंनि थाखायनो फिसाजोनि एफा उन्दै जिबना जाब्रदों, बेखौ मिथिदों नोङो? नों जोंनिखौसो नुदों, नों गावनिखौ नुवाखैलाय, मिथिगौ? नोंसोर जुदि एथ'ग्राब गियाननि बिमा बिफामोनब्ला दिनै नोंसोरनि फिसाजोआ फरायफुबाय थानाय समावनो एफा उन्दै समावनो मानोथो गोदाव सोराव जानानै दङ हो? मानोथो एथ' उन्दैयावनो हाबा जानानै दिनै बेयाव थांहां बेयाव फैहां? दिनै नोंनि फिसौआ दे, नोंनि फिसानि फिसालाया दे बबेयाव मा जानानै दङ नों बेखौ खबर लादों एथ'ग्राब गियाननि बिफाब्ला? अ बिदिब्ला दिनै नोंनि फिसाजोखौ बासिना लाबोनाया आंनि गोरोन्थि जाबाय। दिनै आंनि न'खरा आंनि फिसाजोआ आलाय आन्थानि जानायखायनोथ' जाहाथे नोंनि फिसाजोआ आलाय आन्थानि दाजाथों होननानै नोंनि फिसाजोनि भबिसतखौ नायदों। बेयावबो गाज्रिब्लाथ' आरो मा बुंबावनांगौ दङ? सोलिदो माबोरै सोलियो। देरहायाव बेसे गाज्रि बुङाखैमोन। दिनै बेसेबांथो बेबायदि हौवाजों एना एनि, बे माथो होग्रोबासो होग्रोगोन, आं होग्रोआ, बेफोरबायदि बेसेबां थानो? दिनै फिसाजोनि जिउखौथ' जों सानमाराखैमोन। जों गाव गावनि रागाखौ बुजिलायनो हायैयाव, जों गाव गावखौ दबथायलायनो हायैयाव दिनै जों बिदि जाबाय। नाथाय जोंनि फिसाजोआ जोंनि थाखाय मानो खस्थ' मोननांगौ? आं अलंबारजों रायलायनोसै। निमाहा होदो अलंबार आंखौ। जों सानैजों गोरोबफिनदोनि। सानसे समाव जों सानैयानो सासे फिसा जोनोम होनानै सासे फिसानि सायाव गोबां थांखि खालामदोंमोन। नाथाय दिनै जों गाव गावनि अख्रानि थाखाय, जों दिनै गाव गावनि बुजिज्लायैनि थाखाय जोंनि फिसाजोनि जिउआ नस्थ'आव थांगासिनोमोन। जों फिसाजोनि जिउखौ नायदोनि। थारैनो
देरहाया जोबोर मोजां बाथ्राफोरखौनो बुंदों। नों दिनै देरहाजों उल्था उल्था बुंफानो नाङामोन। जेराव जों सानैजों आन्दायना थानायाव जोंनि फिसाजोखौ बियो बासायदों, बेखौ जोङो धन्यबादसो होनो नांगौमोन। नाथाय नोङो जानानै थांखानाय बाथ्राफोरखौ लानानै दिनै बेफोरबायदि बुंनाया मोजां जायासै। नोंनोथ'लै मानसिया जाद्राया। मिन्थिखायो हौवाफोरखौ मोजां खालामनाय गाज्रि खालामनाय, हौवाफोरनि खर' जानाय खर' मेलेम बारायनाय गासैबो हिनजावफोरनि सायाव। नाथाय नोङो दिनै नोंनो आंखौ गाज्रि खालामोलै जोमै, नोंनो आंखौ गाज्रि खालामो। नों मोजांब्लानो आं मोजां, मिन्थिखा। नों गाज्रिब्लानो आंबो गाज्रि जायो। न'खर लुखांनाय आरो न'खर सिफायनाय गासैबो हिनजावफोरनि सायाव। सेथियावनो हिनजावा गोगोम जानो नांगौ, अब्लासो न'खराबो गोगोम जागोन। नाथाय नोंथ' आरो बेनो, नोंखौथ' आरो मा बुंबावनो? बुंब्लाबोथ' दानो रागा जोंलायनायसो जाबावगोन। आंथ' नोंखौ बारे बारे बुंबायानो थायो आंनो नांलाय खमलाय न'खराव नाङा, नांलाय खमलाय न'खराव नाङा होननानै बुंबायानो थायो आंनो नांगौ गंसे गोगोम न'खर, अनलायनाय न'खर, सुख सान्ति न'खर। नाथाय नोंसो, जों सानैनि गेजेराव नांलाय खमलाय जायोब्लाबो नोंनि थाखायनो जायो। जों सानैनि गेजेराव माबा मोनसे जायोब्लाबो गासैबो नोंनिफ्रायनो जायो। मालाबा आंनिफ्राय माबा मोनसे जानाय नुदों, बा आं मालाबा नोंखौ रायग्रोदों, बा नोंखौ आं मालाबा बुग्रोदों। आंनि बायदि सोलियोब्लाथ' दिनै जों सानैनि गेजेराव नांलाय खमलायानो सफैया जानो हागौ। नाथाय जे जायो न'खराव माबा मोनसेनिफ्राय लानानै माबा मोनसे जायोब्ला गासैबो नोंनिफ्रायनो जायो। बुंबायानो थायो आं। नोंनियाव माखासे गाज्रि हुदा दङ। बेफोरबायदि खावलु खावलाखौ गार, खोथा बाथ्रा एरसन एरब्रबखौ गार होननानै बुंबायानो थायो आं। मावनाय दांनाय बिजावजालिफोरजों एना एनि जानाङा होननानै बुंबायानो थायो आं। नाथाय नोंथ' आंनि खोथाफोरखौ फंसेबो मानियानो। आं नोंनो थाखा फैसा मानो होआ? होगौ आं नोंनो थाखा फैसा गोबां होगौ आं। नोंनि आखायाव थाखा फैसा एसे होब्लानो, एसे थाब्लानो खालि पार्लाराव थांनाय, मालाबा खानाय बोहैनाय, मालाबा मोखां सुजाहैनाय, मालाबा आसुगुर फोसाबहैनाय, मालाबा रेस्टुरेन्टाव थांनानै नंथारि बाथारिफोरखौ जाहैनाय, रं तामसा खालामनाय, बेफोरखौसो बारा नुयो नोंखौ। आं बेफोरखौ एसेबो साबजानाय मोना। बेकाराव फैसा गारनायफोरखौ आं हामजाया। दा नोंनि बे बैसोआ गानफब जोमफब देलायफब दिन्थिनायनि बैसो नङा। आं दा फंसे बुंनाय माने नांलाय खमलाय जाबावनाय। बिनिखायनो दिनै धैर्य हमनानै सिरि थाबाय थानोसै आं। मा बुङो बुंथोंसै। न'खरा नांलाय खमलाया, एना एनिया गोजान जालायनाया गोबावानो जाबाय। आं दिनै सिरि थानानै धैर्य'यैल' थानोसै। मा बुङो बुंथोंसै बियो दिनै। गोसोनि बेमार जाखोमाना थानाय बाथ्राफोरखौ दिरुनजोबथोंसै बियो दिनै। दा नोंनि बे बैसोआ थाखा फैसा बुथुमनायनिसो बैसो। आरे आधा बैसो थांखाबाय। दा नोंलाय देलायनानै सोरनो दिन्थिनो? गावनि आन्था साफा थाबानोथ' जायोना। नायनो मोजाङा मोजांखा, देलायाबाबो मोजां नुखायो। आरो मोजां जानानै दिन्थिनोबाबोलाय सोरनोथो दिन्थिबावनो? मानसिफ्रा नुगोनल'सो, नुनायजोंथ' जेबो जाया। सोरनिफ्रायबा माबा मोनसे मोनोब्लासो देलायनो नांगौ। एथ'ग्राब देलायनानै मोजां दिन्थिब्लाबो आंनि अनगा नों रावखौबो लानो हाखाला। आरो नों सोरबा सेंग्राफोरनो दिन्थिनोब्लाबो सोरबा रावबो सेंग्राफ्राबो नोंखौ लानोबो हाखाला। बेनिखायनो आं सिम्पोलावनो मोजां मोनो, सिम्पोलावनो नोंखौ मोजां नुयो, बिदियावनो था। अफार दिन्थिनो नाङा, थाखा फैसा बेफोराव ओरैनो गारनो नाङा। दे बिफा, हामबायसै। गोबां बुंबाय, आं सिरियैसो दङ। बुंनो नाङा दे जाबाय। जों थौ, फिसाजोखौ नायहैनि। फिसाजोआ मा अबस्थायाव दं, थौलाय थौ। फिसाजोफोरा गासै बाथ्राफोरखौ बिफानो खुला बाला खोन्थाजोबा। गासै खोथा बाथ्राफोरखौ फिसाजोफोरनिखौ बिमाफ्रासो सोंनो नांगौ। बेनिखायनो नोङो थां, खाथियाव थांनानै फिसाजोनो अननाय होनानै मोजाङै खबर लाहै। आं दं बेयावनो। इसा, मा जादोंलै? आंनि गोसोआ दिनै मानोबा एसेबो मोजांखौनो मोनाखै। मानोबा दिनै गोसोआ जोबोर दरसि, खोमसि, अमासि, गोसोखौनो गिलिर मोनबाय थादों आं। मानो बिदि मोनदोंलै आं इसा? ना आं थैसिगोन? रोन, जेसेबां माबा मोनसे जाब्लाबो थैनायनि खौरांखौ नोंनि खुगायाव दालाबो। नों थैयोब्ला आंखौ सोर नायगोन? नों थैयोब्ला आंनि संसारा आद्रा जागोन। जानांगौ नों गोसोआव माबा मोनसे बाथ्रा सानबाय थादों। जि बाथ्राखौ नों साननानै सानख'नो हायाखै, जि बाथ्राखौ सानदों नोङो, जेराव रावनोबो फोरमायनो हाया, बेफोरबायदि बाथ्राफोरखौ सानबाय थायोब्लासो गोसोआव बेफोरबायदि मोनो। आंथ' जेबो सानाखैलै साननाया। माखौ सानो देलाय आङो? जादों लोंदों थादों, आरो माखौ सिन्था खालामबावनांगौ? आं जेबो सिन्ताखौनो खालामाखै। होमबाबो मानो बिदि मोनदों आं? रोन, खर'खौलाय नाबावनांगौ ना नानांला? दे, जाबाय दे, नायाब्लाबो जासिगोन। नोंनाबो आखाइ सागोन ना माबाफोरसो फाब मावफ्लांबाय आं? बेनिखायनो दिनै बेफोरबायदि मोनदों आं। इसा, आं मोननाय बायदि नोंबो मोनदों नामा?
फैसा आं जेरै मोन्दों गोसो गिलिर गोजोननाय गैयै उसु गुथु उरां फारां मोन्दों बेबायदि मोन्दों नामा नोंबो ना आं बायदि मोनाखै ना नों थिगैनो दङ आरे इसा इसा मा जाखो मानो सिरि रायलायाखै इसा मा बुंदोंमोन मा आंजों रायलायाखै नामा नोङो ना सिरि सिरि मबाइलसो थुखुमागासिनो आं मबाइल थुवाखै नङा रोन दिनै नों बेफोरबायदि जानायखायनो आं एसे माबा माबि बाथ्रा सानफ्लांदों मा बाथ्रा सानखो देलाय बुंलाय मा बाथ्रा सानदों नाङा दे रोन आंनि बाथ्रा साननायफ्रानो नोंनि थाखाय बिससो जाजोबो जेराव नों खोनायोब्ला नोंहा बिस जाखांगोन बेफोर बाथ्राखौ आरो आं बुंनानै नोंखौ बिस जाहोनो गोसो गैया जेराव नोंनि गोसोआ मोजां नङा देब्रा इसा खोन्थाब्रा हा हौवा हिन्जावनि गेजेराव हिन्जावा मा सानदों बेखौ हौवाया मिथियाब्ला हौवाया मा सानदों बेखौ हिन्जावा बुजिनो नाजायाब्ला बोरैथो गोरोबलायनो देब्रा खोन्था इसा आं रागाबो जोङा बोराबाबो नोंनि बाथ्राया आंनि थाखाय जेबो बिसबो जानाय नङा दे बुं आं खोनासंगोन रोन दिनै नों जेरैबायदि मोनदों देहाखौ गोसो गाज्रि देहा दुरबल खर'आ थिग मोनाखै उरां फारां उसाव बादाव खालौ खसौ नों जेरैबायदि मोनदों जानांगौ दिनै आंनि फिसा जाफुङाबो बेबायदिनो मोनदों रोन दिनै नों जेरै आंनि आंगो फिसाय जाफुङाबो दिनै आंनि आंगो फिसा दिनै नोंनि दुखु दाहाखौ आंनो फोरमायदों आं बुजिदों आं दुखु मोनदों नाथाय दिनै जाफुङादि आंनि गोजानाव थानानै बे फिसाया गावनि दुखु दाहाखौ गावनि गांनाय उखैनायखौ गावनि हास्थायनायखौ आंनो खोन्थानो मोनाखै जेरै नों गोसो सानानै दङ जानांगौ बे फिसायाबो दिनै आंनि सेराव थानो मोनैया बेसेबां बिखा खामनानै दङ नों सानना नायदोंना दाखालि नों फिसाखौ बुनो नागिरबाय फिसाया थाखोमाबायनानै आगोर मोनाखै बेफोर खोथाखौ साननानै जानांगौ फिसाया बेसेबां दुखु मोननानै दङ बियो दिनै नोंखौ बिफा महरै गावनि थैनि बिफा साननानै नोंजों बजबजानो हास्थायदों नाथाय फिसाया मोनाखै रोन थौना जाफुंखौ खनसे लोगो हमनानै फैनो नोंनि न'आव नों लाबोआब्लाबो खनसे नायनानै फैनि थौ फिसा हिन्जाव आरो जावैसो आइ फैदों माथो फै आयै मा खबर आयै जेबो नङा बाबा आं नोंसोरखौनो एसे खबर लानो फैदों गोबाव जाथारबाय नालाय नोंसोरखौ खबर लायैया नोंसोरखौ नुयैया बिनिखायनो नोंसोरखौ खनसे नायस्रानो होननानै फैदों आं ए फैदो ना जिरायफैदो आयै जिरायफै आं नोंनो दै लायनो ओमफ्रायनो बाबा नोंसोरो निउसफोर नायदोंना नायाखै निउसाव फंसे बाथ्रा फोस्रावगासिनो मा बाथ्रा बिदिथ' नायनाय जायाखै जों मा बाथ्रा आयै बुंलाय माथो हेमन्तआ जाय जायनियाव हा बुरजा बुरजा दङ बेफोरखौ दुखिया दुखिया माने जायफोरा न' बां हा हु गैजाया बिसोरनो राननानै होजोबनो नागिरदों मा बेबायदि जाखोमानानै दङ आंथ' मिथिया मा जादों जाय जायनियाव हा बुरजा बुरजा दङ बेफोरखौ गामि गामि फैयै फैयै सोङै सोङै लिरनानै लांगासिनो जायफोरहा न' बां हा हु जेबो गैजाया बिसोरनो रानि रानि होजोबगोननो बिदिब्ला मा जानांगौ रोन जोंनाथ' हाया बुरजाथार ना फाननोसै बेनोथ' जाबाय मा खालामनांगौ जाखो जोंनाथ' हाया एथ' बुरजा माबा मोनसे खालामनो नांगोन नोंसोरहा आरो नोंस्राथ' गथ' गथाय रावबोआनो गैखाया दंब्लाबो गैखाया बायदिनो नालाय दाथ' नोंसोरनियाव गथ' सासे दङब्लाबो रायजोआथ' नोंसोरनियाव गथ' दङ होननानै दाथ' सानला मानोना नोंसोरथ' गथ' सासेखौ न'खरनिफ्राय होखारनानै लाखाबाय दाथ' नोंसोरनियाथ' बांसिनसो दानजागोन गथ' गथाय सासेबो गैया गथ' गथाय थायोब्ला गथ' गथायनि नामाव माखासे खालामनानै दोननो हागौमोन दाथ' गथ' गथायबो गैया नोंसोरनि हायाथ' थांखाजोबखासिगोन औ दाथ' जोंहा गथ' दङब्लाबो गामिनि मानसिफ्राथ' जोंहाखौ गथ' गैयाखौनो होननानै बुङो मानो होनोब्ला गथ' थाब्लाबो दिनै गथ'आ न'आवनो थानो मोनाब्ला आंगोआनो जायाखैब्ला आरो बिदिखौथ' आरो बांसिनसो लाखागोनथ' आरो बेबायदि गावनि हाखौ मालायनो बोरै होनो ना जाफुंखौनो लायनानै दोनफैनोसै नामा जाफुंनि नामाव माखासे खालामनानै होनोसै जेब्ला हा हु गासैबो रानखांनाया बन्द जागोन अब्ला नांगौबा जोंनि नामाव खालामनानै लाफिनगोन ना मा होनो इसा बिदि बोरै जानो बेबायदिखौथ' आयना मानिनाय नङा
खारन नों सानसेल'सो सिखोमागोन साननैखौथ' नों मालाबाबो सिखोमानानै दोननो हाया सानसे नङा सानसे सैथोआथ' ओंखारखागोन नोंसोरनि हा हुखौ नोंसोरो बासायनो थाखाय मोनसेल' राहा दं नोंसोरो फिसाखौ दिनैनो लाय आरो फिसाखौ न'आव लाबोनानै फिसा बायदि गरायनानै ला अब्लानो नोंसोरो नोंसोरनि हरनो गोनां हानिफ्राय बासायगोन बिदिनो खालामनांगोन इसा जाफुंखौ लायनोसै थौ नङाब्ला एथ' मोजां हाफोरखौ बोरै मालायनो होनो नांगौब्ला उनाव माबा मोनसे जागोन थौ जाफुंखौ लायनोसै दानो थौ थौ बिदिब्लालाय न'आ इरिया लों फै होमब्ला गोख्रै लायनोसै आयै नों थाथ' होनब्ला दे जों जाफुंखौ दानो लाना फैनि मानि फिसा हौवा सासेखौनो न'आव दोननो हालायै अबस्था बिसोरखौ बेफोरबायदिनो थगायनानै बिसोरखौ माबा मोनसे बेफोरबायदिनो सिगिनानै फिसालाखौ दिनै न'आव लाबोहोथारगोन आं